रोंथारबाय बिदि हासिब लानानै बेरायग्रा जादोंमोन बाबा हासिब लानानै बेरायनो दोन दा थाइथाइ जानोसै थाइथाइ नै थाइथाइ जानोसै जानो थाइथाइ जानोसै ना बा थाइथाइ मैया जाजोबदोंना नोङो ससेखौ मैया जाजोबदों ना बा काश्मिरनि आपेल ना बा गोथाव ना बिगुर लेबबाय मोदानलाजोब्बायसो माबा न ada hampir saya pun kok saya berapa đó nó là đâu berapa फुंजानि नै भिडिअखौ स्टार्ट खालामलायबाय आङो लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ दसे सम होनोब्लाबो जोबजासिम नायलांदोलाय लोगोफोर साहा लोंसै दा साहा लोगोफोर आङो दिनै फुंनिफ्रायनो भिडिअखौ स्टार्ट खालामबाय आरोना साहा लोंखां माखां फिसालानोबो जाग्रा जाहोखांनानै आङो दा नै गाबोन बिस्थिबाराव जोंहा फुजा दङथ' दिनै बुधबार दिनै आङो ओरै बिसना सादोर एसे न'खौ साफा खालामगोन आरो बेखौनो नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो सानबाय आरो नोंथांमोना दसे सम होनानैब्लाबो आंनि भिडिअखौ नायलांदों आरोना लोगोफोर दायो टाइमा 8:30 जाबाय दा आं बे बिसना सादोर गान्दु खबार बेफोरखौ बख'ना लांसै आरो सुहैसै आं माबार लोगोफोर दिनै बिराद खामानि दं आरोना लोगोफोरा फैदो बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना आंजों थबाय थादो सेनानो थाबथादों नै नै मुसारियाव मैला थाबथानायखौ बुस्रिबाय आङो हाद्रि नांनाय मैला नांनायफोरखौ एसे फुगारबाय आङो नै दा बुस्रिखांबाय आं लोगोफोर ओमफ्राय जिखौबो बोस्रांखांबाय दा सुनो लांसै आङो सुहैसै आङो लोगोफोर नै लोगोफोर नुदोंना बिमादोङा माबायदि बाखि ओरैखौ एसे फुगारजोबखांबाय आङो बिमादों ओरै बिमादों साफा खालामजोबनांगौ आरोना मबाइलाव बारा सिनायाखै फुगारनो मोनैया गोबाव जाबायमोन लोगोफोर गथ' गथाय गोनांजों जाबजों फुगारनोनो जालायलांला बिदिनो संनाय खावनाय बिदिनो सानफ्रामबो गाननाय जोमनायनि सुनांगौ मानांगौ ओंखारनानै थाखायोना लोगोफोर दा नै आं गाबोन बिस्थिबाराव जोंहा फुजा दं नालाय ओंखाम गोरलैनि बिनि नामाव आं दा नै न'फोरखौ साफा खालामस्रांसै आरो लोगोफोर बिमा बेन्दों बुस्रिबाय ओमफ्राय नै दा न' बिमा बारजों साफाजों फैजोब्बाय मा खालामनाय बोसोरसे जाबायमोन बेखौ फोसाबैया बोसोराव खेबसे फोसाबो आरो आं बेखौ दा नै गाबोन फुजा दं नालाय दिनै फोसाबलायबाय नैबेखिनि दाखोरा ओंखारबाय आरोना खामसालि खिनियाव न' खिनिखौथ' आङो मैया सानसे दाख्लैसो फोसाबखादों नालाय बारा मैला ओंखाराखै आरो मैया सानसे दाख्लै समबारावसो न' सुखादोंमोन नालाय आङो नैबेखिनि जिखौ सुनांगौ आरोना लोगोफोर बिसना सादोर गान्दु खबा ओमफ्राय नैबे गाखोग्रा बस्थाजों मोनथाम ओमफ्राय दाउसा फिसाया बबे बबेजों हाबो मैगङाव ओइ सालाफोर मैगं एरजोब्बाय बिसोर नै लाफा गोरलै गोरलै दं अबेबा गोलैजोब्बाय आरोना नै दाउफ्रा एरैनो जि गाज्रि गोजाखा दासो रज'हांदों ओरैनोबा लाफाया
मुला बैखिनियावबो एरजोब्बाय आरोना बिसोरो नै गोलैला गोलैलि जाजोब्बाय नै लोगोफोर दाउसा गोरलै थाबाथाय मा जायो अबेजों हाबो नै लाफा बे लाफा मोनसे भिडिअआव देखायदोंमोन आं लोगोफोर नोंसिनो बेनो आरोना रज'जोब्बाय बाखि बानलु रज'आखै दा फिसाना गाबबाथाय हास्लाबनाय नङा आरोना खामानिया आद्रा जागोन बेखायनो माबा माबा खालामो सुखांजोब्बाय नालाय ओमफ्राय बे गाहोग्रा एरि सुबाय नालाय आं बेखौ मानजिनानै दा दैया ज'ना दोनफिनसै लोगोफोर दायो आं खामानिया गेजेरा नांबाय आरोना न' साफा खालामखांबाय जि सुखांबाय ओमफ्राय नै दा सुनानै आङो लामबाय लामस्रांजोब्बाय नै लोगोफोर एसे स्रां नुलायदोंना नै साफा खालामनानै बिमा बेन्दों माबा माबि बुस्रांजोब्बायना आङो दिनै नै बाखि खामानि दंबावोसो आरोना नै बिसना सादर बबावनांगौ गान्दु कभार सोबावनांगौ बिराद खामानि दंबावो आरो न' फुबावनांगौ एसे नै आरो आं खर' लोबबावगोन बिराद खामानि दिनै सानसेखा गथ'जों गथायजों दाथ' बिफाया नासो लायनो थांनो नागिरबावबाय मा जायो खामानि आद्रा जायो ना मायो नायसै र' दा आङो बे आं गाननाय ड्रेसखौ चेन्ज खालामसै आरोना सुहैनोसै नै न'सो फुनानै लाग्रोनोसै आं लोगोफोर दा नै लोगोफोर खना खनला एरख'थारलायबाय आङो जाहाथे मैलाफ्रा एसे साफा जाथारथोंसै आरोना नै होलायबाय आङो माथो आजां हाद्रि जानांगौहाय सयथिबो बार बारबाथाय बिराद हाद्रि जाफैयो आरोना लोगोफोर अबे खनानिफ्राय बाला हाद्रि लानानै दोनफैयोथाय बारफ्राबो नै लोगोफोर आङो दायो ओरै सुबोखांलायबाय आरोना लोगोफोर मोखां खाबो होना खालायबाय आङो थाब थाखाय आं सुबोबाय थानोसै लोगोफोर आं खामानिखौ एसे फोजोबस्रांबाय ओमफ्राय दा खर' लोबनांगौ बाखि दंबावो नै फिसालाया बिमाजों थानो मोनैनि गाबदों ना बाबा एबारावसो बिमा मोनसै ने आमा नै लोगोफोर ओंखाम जानानै लानोसै आङो दा नै मुला आलु ओंख्रि ओमफ्राय अमा बेदर एवनाय बानलु थाइसे लाबाय आरोना फिसालाया उन्दुदों नालाय नै फिसालानि खाथियाव जानोसै आङो बिफाबो गैया बिफाया मालाय ओंखाम जाग्राना ना लायनो थांबाय आं दा हारसिं जाबाय आरो बानलु अरस'नानै जानो लुबैथारो आरोना लोगोफोर ओंखाम जाबाथाय हे जोंहा सनाय गेलेनाय बिमा खामानि मावगौमानि नै लोगोफोर आङो बिसनाखौबो साफा माबाजोब्बाय आरोना बस्रांजोबखाबाय आङो बिमा फिसा दसे उन्दुखांबाय ओमफ्राय बेनि उनाव नै फिसाला गेलेबाय सिखारनानै बे गेलेगौ मानि बिमाया बेखौ बस्रांजोबलायबाय आरोना साफा खालामखांजोबबाय लोगोफोर नोंथांमोनहा माबायदि मोनखो आंनि भिडिअखौ दिनैनि भिडिअखौ नायनानै दिनैथ' आंना फुरा खामानि नै माबासिम 12थासिमानो जाबाय नै दा 12था दस जाबाय आरोना 12थासिम खामानि ओमफ्राय आङो फुंनिफ्रायनो मा खामानि मावबोखो नोंथांमोनहा एसेबाबो नुखाबाय बाखि खामानिखौ आं भिडिअ लाबोबाय थायासै आरोना भिडिअआव लाबोबाय थायासै आङो फुंनिफ्रायनो जानाय लोंनाय साहा एसे लोंनानै न' फोसाबस्रांनानै बे बिसना सादरफोरखौ बोस्रांनानै सुस्रांजोबखांबाय सुस्रांखांनानै आङो ओमफ्राय आरो न' सुबाय न' सुनायनि सिगां बेमादों एरि साफा बे खामसालि एरिफोरखौ मैला जाबायमोनथ' फेंफुंनानै बिराद हाद्रिजों फेंफुंनानै मैला सिथाबजोब्बायमोन बोसोरसेयानो जाबायमोन आं बोसोरे माने फुजानि सिगां बेखौ फोसाबखायो आरोना ओमफ्राय बुस्रांबाय एसे बेखौ बुस्रांखांनानै सिबस्रांजोबनानै
माबाबाय आङो न' सुबाय न' सुखांनाय लोगो लोगो आं ड्रेस चेन्ज खालामनानै आं गाननायखौबो सुबाय सुखांनाय लोगो लोगो आङो फिसाखौ लाबाय फिसा लाखांनायनि उनाव फिसालाया उन्दुबाय ओमफ्राय उन्दुनानै आं ओंखाम जाबाय आरोना ओंखाम जाखांनानै दा दसे रेस्ट लाबाय बिमा फिसा ओमफ्राय नै दा आङो 12टानि सिगां बिसिनाखौ बस्रांजोबलायबाय आरोना बिसिना सादर गोदान बबाय ओमफ्राय बेखिनियानो आरो लोगोफोर ओमफ्राय बाखि बोराया ना लायदोंमोन ना दा सफैबाय दा नायसै आङो बेसे बुरजा मोनबोदों बे ना लायनाया बेसे बुरजा ना ए बिदिसो ओमफ्य सासेयाबो लांफाखाबाय ना बेखौ रानबावनांगौ एसे जाजोब्बाय आरोना सानैजों आरो बिदाबो मोनबोदों बिफाखौ नुथारिखाय नायनो लिंबोथारबाय बाबा बिलाय बाबाया ना फैदोंमोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामना हो आरोना लोगोफोर लाइकखौ हरथार दे सनाफोर अननानै ओमफ्राय कमेन्ट हर मा भिडिअ लाबोनांगौ आं नोंथांमोन खिन्थाहरबासो आं मिथिगोनथ' ओंखायनो नोंसोरबो कमेन्ट हर आरोना लोगोफोर नायनानैल' दागालां कमेन्ट मोनसे हर लोगोफोर ओमफ्राय लाइक होनानै गालां आरोना सनाफोर बाय बाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन दे नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन आरोना लोगोफोर